Hi guys, खुलुमबाय, good morning. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दिनै फुंनिफ्राय भिडिअ स्टार्ट खालामलायबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ फुरा नायलांदो, जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना। लाइक शेयर कमेन्ट खालाम आरो सोरबाफोर गोदानै नुसनबायदोंब्ला अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै ला आरोना लोगोफोर, आंनि भिडिअ जाहाथे थाबैनो नोंथांमोननिसिम सौहैनाय बायदियै। दायो आं नैबा माने मा खामानि मावो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांनोसै फुंनिफ्रायनो। नायलांबाय थादो अन्नानै प्लिज भिडिअखौ जोबजासिम। माखासे खामानिखौथ' मावखांनानै लाजोब्बाय बेरेफुंजानि। दायो आं पक'रि सावनो नागिरदों आरोना लोगोफोर। बेसननि ओमफ्राय आं पियाज रेडि खालामना लाखाबाय, फानलु हानानै लानोसै। दानिया नोंथांमोना नायलांबायल' थादों आं मा होनाय जायो आरोना। पक'रि गोथाव बानायनानै साहाजों जानोसै आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला नायलांबायल' थादो। पियाजखौ आङो साख'जों हायाबो एसे रुखिनानै लायो आरोना लोगोफोर, माने दैबो होलायलायनाङा, बिदिब्ला बिराद मोजां गोथाव। आङो पियाजखौ हाना लाखांजोब्बाय, संख्रि एसे होना लाबाय, बेनिफ्राय फानलु गुन्दै एसे होनानै लाबाय आरोना। फानलु गुन्दैबो होबाय आरोना गोथाव मोनजानायनि एसे। फानलु गथाबो हाना होदों होनालाय, ओमफ्राय दुन्दिया पाउदार एसे होबाय आङो। मोजां लगायनानै लानोसै। बेनिफ्राय बेसनखौबो होखाबाय आरोना। बेसनखौबो होनोसै दायो दसे उनावनो। बेसनखौ लखबनानै ओमफ्राय मोजाङै लगायनानै लानोसै बेसन पेकेटआ। माने माखौबा भिडिअ खालामनो बावगारलाय लाङो दे लोगोफोर, गोरोन्थि जाब्ला निमाहा होलांबानो जाबाय आरोना।
चॉकलेट चल चल किधर है चॉकलेट दिखाओ चाबी खोलो ये भगवान सिटु सिटुलै मा नांगौ चॉकलेट बाबा मोनहाया मोनसेल' दं मा मोनसेल' एके है खत्म हो गया एके ले एके है बस चल इसको ही खा ले चल वेफर खाते चल आलू का चिप्स है ना उसको खाते चलो चल देती हूँ रुको आलू ने चिप्स जानो नागिरदों बिराद गोथाव मोनजाखायो Wow, yang fai, nah, aduh sudah, mama, yang fai, ini, ya jerai fai, pas, sekolah थांनो ओंखारबाय सोनाया, sekolah थांनो ओंखारबाय दिनै बेखौनो जाथोंसै, हाँ mama, badi, कैसा लगा खाके मुंह से बोल ओह टेस्टी टीवी बनायदों जादोंबो टीवी बनायनो गारनोनो बायो टीवीखौबो नायनायखौ फुरलाला नुथारलै आंना मबाइलानो स्कुल थांनो ओंखारबाय आरोना बियो ना मैना स्कुल थांसै ना स्कुल थांनो ओंखारबाय आरोना दिनै बेखौनो जाहोबाय बेफार बुङो आरोना बेयाव ओमफ्रायो आलुनि चिप्स आलुखौ हानानै फोराननानै एवनाय बिराद मोजां जायो आरोना जेबो मस्ला थस्ला जेबो गैया बिदिनो एवनानै होबाय आरोना बिसिना स्कुलावनो मोनजाजोबखायोलाय न' जायालासिनो थांबाबो जायो थांग्रोमोनानो प्रार्थना जायो हा प्रार्थना जाखांनाय लोगो लोगोनो गाइखेर मोनलोङो ओमफ्राय बिस्कुट मोनजायो ओमफ्राय दसे थानानैनो आरो ओंखाम मोनजायो आरोना ओंखाम मोनजानोसै ओमफ्राय उन्दुना थाबावोसो बियो स्कुलावनो उन्दुलांनानै थायो आरोना ओमफ्राय बायदिसिना मोनजायो थाइजौबो मोनजायो मालाबा थालिर आरि बायदिसिना आपेलबो मोनजायो मालाबा ग्रेप्स मा होनो आंगुरबो मोनजायो आरो बायदिसिना फिथाइ सामथाइ मोनजाबाय थायो आरोना बिसिना मोजांसो स्कुलावबो ओंखायनो थाङो आरो ना मामा दे स्कुल थांसिगोन नालाय बाय बाय होनदो दे मारो बाय बोलो बाय बाय बाय